जों दिनै आं फुङावसिम मिया जे हर बिजेपिर अपप्रचार खायगा दिनै पार्टीसरिबो पार्टीसर बिसिबो चिनि कलबो कनसिन आन्दार दिनै ट्राइबेल मिनिस्टार बिकास देबा बिजेपिनि ब फाइनाय हिनि पार्टीसरि फायै गासै निगोनते जयनिं खायनाय हिनि चिनि तिब्रामो थानि 350 परिबार तिब्रामो थाया करे बिजेपि थानाय हिनि जे प्रचार खायमानि अब दिनै बास्तव जत चेंग्रा एरेंसि नरक दिनै अमन साना मुसुंग और चिन जत तिब्रामो थानि चेयरमैन लिडार जत तंबाय नरक सायमानो दिनै चिनि तिब्रामो थानि मेन लिडार खरसा थानाय करे किन्तु बरनो बुंमुते अनेक किसु बिजेपिर अपप्रचार खायगा नगे जों खाख्लायो जों दिनै मना साना मुसुंग जे तिब्रामो थरंनो बिजेपिर जेसेबो चकन्ता खायसादि जेसेबो नरक कुनिति खायदि जेसेबो अपप्रचार खायदि दिनै तिन तिब्रामो थानि यारनो सबाय मांगला यारन तेबसे बारिवै चिनि तेबर अतमनाय पार्टीसरि बिसिबो नरक ताबो नुनाय बरक बार्तानि परे जयनिं खायनायफो আর যারা খরচা খরনই দङ अब अलरेडी न बरक बिजेपि से जा साकासिबि मथाबायखौ दङ गोरोंगै किन्तु अमता हिलिदा न मुखांतिनि खरचा खरनैसे गोबां थांया बरन नुगनाय स्राय स्रायके बरखाय दुतो बिजेपि माने मथाङो मथाफोरनो बरक बिजेपि बिसिनो हरखा बिजेपि सामखायो साकासिबि मथाके दङ अब बरक तिनि जयनिं खापन नुनाय आरो बरक सारकिन परिफानि अब नुगया जास्ट पास फेमिली देंगना आं याबन रं नाय दंदि कखायसे किन्तु तिनि तिब्राम लिडार खरचाबो थांया जुरु थांनाय जे तिब्रामो थानि যারা সাকাসি মথা তনাই ফর বিজেপিনে বরচিनि थांनाय अब कयजन আছে अन साना मुसुंग तेनार जयनिं नि परे जों सारि तेसा नों नुनाय चिनि लोकल बरक जो लिडार जो तन रंना सारि तेबे साइसरि केनार प्रेस मिट खेबे साथिनाय बरक आर तिनि मन साना मुसुंग चिनि पाइ थागि कमन साना मुसुंग चिनि बुबागारन बिसिं ग्रेड डिफरेंट जवावा जों कराक नै तंग चिनि कराक जों ते बराकनाय जासुंके चिनि बरनो नर स्कीम टिकिम फुनुलु फुनफना चिनि तिब्रामो थानि लिडार न स्कीम दि बरक फाया दफाना नाहारजि फायो अबै दफाना बागे बरक स्कीम लागे थांया दफान लगे तंनाय अबै बुबागान लगे बरक थियासना तंनाय अमनो आलु फाइमाजा फाइजा चिनि चेयरमैन तंग पार्टीसन चेयरमैन दा मोहिन ते चिनि तिब्रामो थानि अरनि पार्टीसननि फाउंडर कबकसाम चिनि दाजरि तंग ते दाजि दुस तंबाय जत चिनि युथ पुल मेम्बर तंग जत तंबाय जागो हामबाय जत खुलुमबाय।